हेलो लोगोफोर आंनि अफ्रि ब्लग 2 चेनेलाव आरोबाव दिनैनि भिडिअ जाहैगोन बैसागुनि दखना गोदान मैयाहाय आं क'क्राझार टाउनावहाय मोनसे दखना दखानाव हाबनायदोंमोन बैसागुनि मा गोदान मा सफैदों होनना नायदोंमोन ओमफ्राय बावहाय दखनायाथ' ओरैबायदि मोजां दङ माने जायफ्रा लायो थांनो हागोन आं जायगा नामखौ बावबाय खोन्थाजोबनो हानाय नंला जाय हक क'क्राझार मेन टाउनावनो दिनैहाय दखनानि दामफोरखौ नायहैनाय जादों थ' बिदिब्ला दिनैनि ब्लगा बा दखनानिसो जागोन आं मालाबाबो दखनानि भिडिअ मालाबाबो लाबोफेरामोन थ' चलो लोगोफोर केमेरा खेबनाया आं ग'प्र'जोंसो गुबुन स्टाइलाव खेबनाय जादों माने एसे खहे खथे नुदोंदां थेवबो नोंथांमोना एसे खस्थ' खालामनानैब्लाबो एसे नायदों बेलाय बेसेबांथोमोन दामालाय थेवबो नैबे खन्द'आव थानाया ओरैबायदि दामबाव बियो 22,000 3,000नो 4,000नो बेफोरबायदि आरोखि गोबां बायदि रोखोमनि आरो 35,000नि दखना दंबावदे बावहाय नोंथांमोना बेखौ नायलांबाय थादो एसे दाहाय गुबै बियो आगर गुबैयाव आगर लानाय आगर गुबैयाव आगर लानाय औ नैबे जाहैबाय आगर गुबै प्लेन मिथिबाय बे आगर गुबै प्लेन नैबेफोर जाहैबाय जिङाव आगर सोरबाबा नैबायदि सिम्पोल जिङाव आगरखौ मोजां मोनो आंनो मोजां मोनबावदों बेखौ मोजां मोनदोंना माइदि गोनां ना औ माइदि गोनां न'आव लांनांगोन बेखौ न'आव लांनांगोन लंखाबायलै हिनजावजों होजासेनोसै नङाबा नेनांगोन जानाय नङा बाजैनो आं जि लांबाथाय गांथाम लांखानायसैलां एबारावहाय नै बेफोर बेसर बिबारानोसै अन्थाव मोजांथ' बेसर बिबारा बे दखनाया बुरैनाव गैयाला बेखौ लांनांगौ नंगौरा गैया मोजांथ' नै फंबाय बेखौ खिरु आगर होनानै खिरु आगर मानो होनोथाय बिदिनो मोनथिगौ जों खिरु आगर आगरानो खिरु बायदि दं औ सना खिरु बेलाय आरो बेलाय मा आगर खांख्रिखला बिनि नामखौ मिथिलालै बेबा मा आगर दे कमेन्ट होलाय दखना नायग्राफ्रा नैबे मा आगर बिराद गोदान सि सोदोंलै मादे एबार लांफै दसे R&B र'डआव खांख्रिखला जिंखाफोरलानो जिंखाफोरला बेबो मोजांसो नै गाज्रि नङा बेबो वाव बेखौ दावराय मोख्रेब होनो आच्छा दावराय मोख्रेबखौ नायनि नैबे दावराय मोख्रेब दावराय नायनाय नङा मोख्रेबनायसो मोख्रेब आगरखौ नायदो मोख्रेब ना आगरानो ओंखायनो दावराय मोख्रेब आच्छा हाय आंखौ स्रावबाय नोङो हेलमेट गाना फुख्लायजोब्बाय खानायफ्रानो हेन्डसामखौनो नुवाखै माथो दखनाखौ नाय बाजैनो बिखादो बाजै दखना देखायबालाय नै सोरनोबा गोजानि आगर गुबै नांगौबा नैबे गोजानि आगर गुबै नोंथां बेसर बिबारखौ मोजां मोनसिनदों सार नंगौना फैथार गोनांखौ लांनो अफ्रि ब्लगबो दंलै आदाना फल' खालाम डेन्जार थिखा नै ग'प्र'ल' इउज खालाम थिखायो दाना मानोथो सब समाय बयबो आइफन माबा बाहायो ओंखायनो ग'प्र' लादों आं डेन्जारलै अके खोन्थागासिनो थादोलै बाजै नायगासिनोबा बिराद मोजां हानगासिनो मादे नैबे जाहैबाय बाथि गंनैनि आरोखि बे आगर गुबै बादि नुलायलायदों बाथि गंनैनि औ बिदि आगरबो नङा माबो नङा बेखौ मोजां मोनो मानसिफ्रा नै दा गोलोम बोथोर फैबायना गोथांखौ बिराद मोजां मोनो थान्दा जायो नामा नायबानो थान्दा मोना होमबा दालाय नैबे जाहैबाय आवजार कालार आवजार गासिबो आखाइजों दानाय गोजा नै आवजारनि बहा एफाराब मोनो बाजै नोंसोर आसरित मोनबाय आं बिसोरखौ दखना नैबे मोनसे लाइन मोनसे मोननै मोनथाम गासिबो न'आव दाजोबनाय गोजा न'आव दाजोबनाय गासिबो पुरा बिफोरो बे गासिबो खोनायाखैमोन आरो 35,000निखौ खोनायाखैमोनलै आं नायनो नामा 35निखौ दे 35निखौ देलाय मोनसे दामि ना दांनायथारनायसो आयु जायखि जाया हेभिबावसो थिखांनायलाय दामि दखनाखौ ओरैल' दांनाय नांगौ दे
आयु नुवाखैनो आगर जोबखा बे आगरनि थाखायथ' दाम नै नै बे 35,000नि बे जोमग्राया जाहैबाय नै बिनानै लांफै डिसकाउन्ट जागोन माने न' डिसकाउन्ट बेलाय 35,000नि दख'ना दै बियो मोजां नुदों नुनाया नुदोंना बे बे जाहैबाय ब्लाउस पिस ब्लाउस औ पिस दिनै 35,000नि दख'नाखौ एसे दांनायबाय आङो आरो नैबे माबा मोनसे गोदानखौहाय नै मा बियो बिबोथ' आलदाथार बेबो दख'नाया नै माबा मोनसे गोदान माने मा नाम बेलाय नामानो गैया नायसै दामिथार नङा दामिथार नङा बेबो आनारसि ए बेनाबो मा नाम बेखौलाय बियो आइमोननि मामोनथाय होनाय आं मोनथिलांला आं गैयियाव सफैनानै थानायसै लफायनिनो बेबो लफाय प्रडाक्सननिनो लफाय प्रडाक्सन लफाय स्रि औ बे ओरैबायदि लफाय बे अल बडि नालाय दामा बांसिन आरोखि बै माबानि बारा औ लफाय बे प्लेना बिनि बारा लफायनि पाटबो दङ लफायनि पाट नैबे लफायनि पाट दख'ना बेबो 35,000 ना 35 नङा बे खम लफायनाबो पाट दख'ना दिरुनबावबाय जाहैदों लफायनि 4,000 ओमफ्राय बिलाय नैबेया 6,500 मोजां ना बे लफायनि मथा मथि बेवहाय 35,000निफ्राय स्टार्ट हाइसानो 35 दंखायो दा दंखायो लफायनि पाट ब्लाउस सेट दंबावो माथो बेहा मालाय दङ बिलाय लफायनि पाटआ ब्लाउस माथो लफाय नर्मेलनिफ्राय दामसिन बियो हा दामसिन बे दामसिन दखनाया नै ओरैबो ओरैबायदि दंलाजोबखायो गुदामसो ओमफ्रायहाय दख'ना एसे बुरैफोर गानग्रा ओमफ्राय बियो सब समाय मायाव लाङो दाम खमिखौ लाङो ओमफ्राय मालायनिफ्राय बिराद दामिखौ लुबैयो दे बियो एनिथिं एमजेआ सोरनोबा हैगोन 300 थाखासो बुरखायोफ्लानोसै बियो जायखिजाया गोदान मोनसे दख'नानि ब्लग मा होनदों माजे हाबायाव दख'नाखौ आं हरगोन नालाय बिनिखौ ओइखौसो हरनांगौ 35,000निखौसो हरनांगोन बिनो औ जेखौखि लाया मोनगोन बे जिखुनु फ्रि औ फ्रि औ आच्छा फ्रियावबाथ' 300 थाखानिखौ हरनाया मोजां बेबो 300 थाखा 150 थाखा बिदिनिखौ लांना होयो ना 300 थाखानिखौ हरनांगौ जायखिजाया अफ्रि ब्लगखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय गोदानै आरोबाव चेनेलावहायसो आपल'ड खालामनाय जागोन गुबुनाव जानाय नङा आरोखि